गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोदों। जोबोद दुखुनांथाव जाथाय जानानै थांबाय आरो जों बेखौ गासिबो ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों। मैया जाबायदिहाय सेरफांगुरि जा बाजारनि बे बाथौ थानसालि, बे बाथौ थानसालिनि जे हल दङ, आर'जसालि दङ, बेहाय मोननै सम्प्रदायनि गेजेराव जेरैबायदि बाङालि सम्प्रदाय आरो बिहारि सम्प्रदाय, बिथांमोना माबा मोनसे जाथायखौ लानानै मोनसे कमप्रमाइसनि थाखाय बेहाय जोङो मिल जिरायदोंमोन आरो बेहाय बिथांमोननि गेजेराव दाङाबाजि जादों आरो दाङाबाजि जानायखौ बिथांमोननि गेजेराव जादों। नाथाय बेहाय जोङो बाथौ थानसालिनि माखासे बुफाय बुसि खालामनानै चेयार टेबुल माखासे बाथौ थानसालिनि बुस्थु बाहायनाय हानि खालामनायखौ जों नुनो मोन्दों। बे गमामायैनो जोंनि बर' समाज आरो जोंनि बाथौआरि हिसाबै जोंनि बाथौ थानसालियाव बेबायदि मोननै सम्प्रदायनि गेजेराव माबा मोनसे जेंना जानानै आरो जोंनि बे थानसालि सिङाव जिरायनानै बेबायदि सावरायनायनि गेजेरजों मोनसे बोराइ बाथौनि सेराव जों आर'ज सेराव जों गाबो, जों गोजोन थासारिखौ जों बेनि गेजेरजों लाबोयो। नाथाय बेहायनो गोबां दावराव दावसिनि गेजेरजों जोंनि थानसालिनि जिखिनि जोंनो बुफाय बुसि खालामनाया गमामायैनो जोंनि बर' माहारिनि गेजेराव जोबोद दुखुनांथावना आरो बियो जोंनि गेजेराव बोरै जानो मोनखो। जों नोजोर होदों अल बाथौ क'र्डिनेशन कमिटिनि गाहाय लिंथुमगिरि हिसाबै आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि हिसाबै बे जाथायखौ जों कन्डेम खालामो। मानो होनब्ला बिथांमोना दिनै थानसालिनि गेजेराव जाबायदि जोंखौ हानि खालामबाय, क्षति खालामबाय, बिनि निस्सय क्षतिपुरनखौ बिथांमोना होथारनांगोन आरो जुदि क्षतिपुरनखौ जुदि होआब्ला बेखौ जोङो क'र्डिनेशन कमिटिनिफ्रायबो बिनि बेबस्था राहा लानाय जागोन, आयेननि राहा लानाय जागोन। मानो होनोब्ला थानसालियाव जोङो बेहाय मोजां थासारि, मोजां परिबेसखौ जोङो सावरायो आरो बेहाय जोंनि हारिनि गेजेराव जेबो दाङाबाजि जायाखै। नाथाय गुबुन मोननै फेदनि गेजेराव दाङाबाजि जानाया जोंनि बाथौ थानसालियाव बे जाथाया जानायावसो जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै आरो अल बाथौ क'र्डिनेशन हिसाबै जोबोद दुखु मोननाय फोरमायदों आरो बेखौ जों अल क'र्डिनेशन कमिटिनिफ्राय जोङो बेखौ खावलायगोनसो बिथांमोना थाबैनो जोंनि बे लकेल कमिटिजों सावरायनानै बिनि क्षतिपुरनखौ होनांगौ आरो बियो थाबैनो जानांगौ। नङाब्ला जोङो दिनै 24 घन्टानि गेजेराव जुदि बिनि मिमांसाया जुदि जायाब्ला जों बेखौ आयेननि राहा लागोन आरो बेखौ जों दुलाराय बाथौ गौथुम आरो अल बाथौ क'र्डिनेशन कमिटिनिफ्रायबो जों बेखौ मैखोमै राहा लागोन आरो जोंनि बाथौआरिफोरनि गेजेराव जों खौसे जानानै जों खामानि मावनांगोन। बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुम अल बाथौ क'र्डिनेशन कमिटिनि जानानै जों बेखौ खावलायदों। जों बाथौआरि हिसाबै जोंनि गेजेराव जों खौसे जानानै थानांगोन। नङाब्ला बेबायदिनो गुबुन हारि माहारिफोरनिफ्रायबो बेबायदि जुदि जाथायफोरखौ लानानै जोंनि थानसालिफोराव सावरायलायोब्ला बे जाथाया दिनै नङा आरो गाबोनबो बांनो हागौ। जोंनि लकेल कमिटिफोरा जाहाथे बेफोरबायदि जायगायाव हयथ' चान्सखौ होनांला आरो बे जोंनि थाखाय लकेल कमिटिया बेखौ नोजोर होनाया गोनांथि दं आरो बेखौ जोंबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै अल बाथौ क'र्डिनेशन कमिटिनि जानानै बिथांमोननिसिम जोङो मोजां सावरायगोन आरो बिथांमोनखौ जोङो 24 घन्टानि उनाव जुदि बिनि क्षतिपुरननि बेबस्थाखौ खालामनानै होआ, बिनि सायाव जों आयेननि राहा लागोन।